बे बोसोराव 2026 बेहाय जोंना क्लास 10 माने मेट्रिक फाइनालाव गासै 36 फरायसाफ्रा आनजाद लिरदोंमोन आरो बिदिनो एचएस आवबो आर्ट्सआव 103 आरो साइन्सआव 54 गासिबो फरायसाफ्रा उथ्रिसार जादों आरो बेनिफ्राय जोङो नोजोर होदों सिगांनिख्रुइ जोंनिया साइन्स स्ट्रिमावबो बहुत साबसिन जादों आरो आर्ट्सआवबो साबसिन जादों। आर्ट्सआव आगोलाव जोंना हाइएस्ट पार्सेन्टेज मोननाया 89आवनो थाबथानानै दंमोन, किन्तु बे बोसोराव जोंनि दिपेन मुसाहारि अनजालु फरायसाया आर्ट्सआव 92% गासिबो माने साबजेक्टआवनो लेटार मोननो हादों आरो साइन्सआवबो सिगाङाव जोंना थांनाय बोसोराव 87.77 बेबायदि पार्सेन्ट मोनदोंमोन, किन्तु बे बोसोराव जोंनि अनजालु फरायसा हादुंगोरा बसुमतारी बिथाङा मोनबा आयदायाव लेटार लानानै 88.8% मोननो हादों। ओमफ्राय बेबायदिनो गासै 54 फरायसाफोरनि गेजेराव 37 स्टुडेन्ट्सफोरा फार्स्ट डिभिजन मोनदों आरो बिनिनो 17आ सेकेन्ड डिभिजन, ओमफ्राय सा 7आ स्टार मोनदों। ओमफ्राय आर्ट्सआव 103आव जोंनाव साथाम फरायसाया डिस्टिंसन आरो सा 17 फरायसाफ्रा स्टार मोनदों आरो बिनि गेजेराव 59 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन इनक्लुडिं डिस्टिंसन आरो स्टार हल्डार्स। ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्ड डिभिजनाव 41 स्टुडेन्ट्सफ्रा मोनदों, ओमफ्राय थार्डआव 3 गासिबो फरायसाफ्रा उथ्रिसार जादों। दा बिनिनो जों दिनै जोंनि जि उथ्रिलांनाय फरायसाफोर बे फरायसाफोरखौ जोङो दिनै मोनसे फेलिसिटेसन प्रग्राम, बे प्रग्रामनि गेजेरजों जों बिथांमोनखौ बरायदों आरो मान बावदों आरो जोङो बेवहाय दिनै बिजिनि कलेजनि मानगोनां प्रिन्सिपाल सार डक्टर बिरहासगिरि बसुमतारी आरो पलिटिकेल साइन्स डिपार्टमेन्टनि एस'सियेट प्रफेसार डक्टर बाबुल बसुमतारी आरो जोंनि सुरुपस्थिति प्रसार संसदनि मानगोनां अधिनायक रमेश चन्द्र ब्रह्म बाबा बिथांमोनखौ जोङो बेवहाय आलासि हिसाबै हांख्रायनानै लाबोनानै दिनै बिथांमोनखौ जोङो मान बावनाय आरो बरायनाय बे हाबाफारिखौ मावदों आरो बिथांमोननि जि उज्जवल भबिष्यत जाहाथे बिसोरनि इयुन जिउआ गोजों जायो बेखौ जोङो कामना खालामनानै दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिखौ जों लादों आरोखि। उननि बेट्सआ जों दा आनजाद लिरनानै रिजाल्ट ओंखारनायनि सिगां बे रोखोम जेबो बुंथ'नो हाया, थेवब्लाबो जोंनि फारसेनिफ्राय माने बिथांमोनखौबो बेबायदिनो साबसिननिफ्राय हामसिन खालामनो नाजानाया जोंना थाबाय थागोन। जों आसा खालामो माने मोजां जागोन आरोखि बेबायदि।